जों दिनै बायद' अंगै Mogiyakami PS जों सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस दहायनो एड्रेस खालायो जों दिनै अरो डेपुटेसन रिमानि बायद' अंखा बुरि रंग तयै दिनै जों बेयाव जे डेपुटेसन रिमानि कायसा सोनाबो लुकालिटि कुनो अरो पार्टिनि कालार करै नरक साइमान खाना थांनाय 20 तारिख जुन 2021 दिनै उत्तर महारानीपुर हरनि 3टाव पेन्डामिकनि जराव दिनै सुनामुरानि सिकग्रह दिनै आमचायो तुरा सिकग नेतो मोनसे सिकग थायै एरपर उत्तर महारानीपुर बेलाय गारि स्पिड मानि कारणे आबन गारि एक्सिडेन्ट नैका ओमफ्राय आ गारि एक्सिडेन्ट नैनानि सिगां बर्तमानै थक्ति फैया गोबां लगin अनेक बरक फैया ओमफ्राय आ एक्सिडेन्ट मानि जागोल पुलिस आजागाव मांनाय बरक गोथां बरक दुकुमन दाखलानै थांगा एरपरे आबो हस्पिटाल थां फैया आबनो रिगैनो दिनै उत्तर महारानीपुर ereng din borok no saimaya borok innocent people no police